नोंथांमोना माब्लाबा जुनारखौ मानसिजों रायज्लायनाय खोनादोंना? नाथाय मोनसे बाथ्राया सैथो जे जोङो नुनो मोनगोन जे जुनारफोरखौ फोरोंनायनि गेजेरजों माखासे आव फाव एक्सनफोरखौ खालामनो हायो। माखासे ट्रेनिं होनायनि गेजेरजों जुनारफोरा माबायदि खामानि मावनांगौ, जुनारफोरा बोरै थानांगौ, जुनारफोरा बोरै जानांगौ, बेफोर गासै खामानिखौ मानसिफोरा फोरोंनायनि गेजेरजों जुनारफोरखौ मावहोयो। बे सैथो बाथ्रा। नाथाय दिनै आं नोंथांमोननो जाय बाथ्राखौ बुंनो नागिरदों, बियो गोबां सोमोनांथाव बाथ्रा, जेरावहाय मासे जुनारा गावनि बिगोमाजों थोंजोङैनो रायज्लायनो हादों एबा रायज्लायदों। बे जुनारखौ बिगुमाया फोरोंनानैबो दोनखायाखै, फोरोङाखैबो, नाथाय जुनारा थोंजोङैनो बिगोमाजों रायज्लायबाय। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदिनो सोमोनांथाव बाथ्राफोर खोनासंबाय थानो थाखाय, इसोरनि बोसोनखौ लाबाय थानो थाखाय नोंथाङा जुदि गोदान आंनि चेनेलाव फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो जे गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। बेवहायनो प्लिज मोनसे लाइक होनानै होगोन आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिथों, मोनथिनांगौ होननानै, अब्लाना नोंथाङा भिडिअखौ शेयार खालामनानै होनो हागौ। दे, अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो जोङो थोंजोङैनो जारिमिन फारसे आवगायलांदों। बे मोनसे समनि बाथ्रा, जि समाव बालाम होननाय सासे इसोरनि बेक्ति, इसोरनि बाथ्रा लाग्रा, इसोरनि खामानि मावग्रा सुबुं दङमोन। सानसेखालि बालामा गावनि गदाखौ थामथिम खालामनानै मवाबारि हादांगोराफोरजों थांफादोंमोन। बालामा जे मवाबारि हादांगोराफोरजों थांफाबाय, बेखौ नुनानै इसोरा बालामखौ गोबां राग जोंबाय आरो बालामनि थांनाय लामायाव इसोरनि सानै आरफ'आ फैनानै गसंथेफैदों। जि लामाजों बालाम आरो गाधाया थांगासिनो दङमोन, बै लामायावनो आरफ'आ थुंग्रि लानानै गसंथेदोंमोन। बेयावखाय बै आरफ'नि थुंग्रि लानानै थानायखौ गाधाया नुदों आरो गाधाया नुनानै बे लामानिफ्राय एरखेनानै दुब्लि फारसे गाधाया ओंखारलांदों आरो दुब्लि फारसे थांनायखौ बालामा नुनानै गावनि गाधाखौ आरोबाव बुनानै लामा फारसे लानानै फैफिनदोंमोन। बेनि उनाव बालामनि जि गाधा दङमोन, बे गाधाया द्राखा बागान गोनांथिं ओंखारलांबाय। जि द्राखा बागान गोनां लामा दङमोन, गेसेब लामा दङमोन, बे गेसेब लामा फारसे थांबाय आरो बैयावबो बै सोरगोनि आरफ'आ गसंथेनानै दङ थुंग्रि लानानै। आरोबाव बेखौ नुनानै गाधाया आरोबाव एरखेबावबाय आरो बै समाव जिहेथु सोरगोनि आरफ'आ थुंग्रि लानानै गसंथेनानै दङ आरो गाधाया एरखेबाय आरो गाधाया एरखेनानै ओरैबायदि साइडआव थांबाय जेरावहाय इन्जुर दङमोन। इन्जुराव नांहैबाय आरो बालामनि आथिङाबो इन्जुराव नांबाय आरो बिनि उनाव बालामा गावनि गाधाखौ आरोबाव बुबावबाय। बेनि उनाव आरोबाव बालामा गावनि गाधाखौ बुनानै गुबुन फारसे लांनो नागिरदों, गुबुन फारसे थांनो नागिरदों आरो जिथिं गाधाखौ लानानै थांनो नागिरदों, बे फारसे आरोबाव इसोरनि आरफ'आ गसंथेहैबावबाय। जेब्ला आरफ'आ आरोबाव गाधानि सिगाङाव गसंथेबावबाय, बै समाव गाधाया बे फोरबुनि आरफ'नि सिगाङाव गुग्रुबनानै थाबाय आरो बिनि उनाव बालामा गाधाखौ आरोबाव जबर जस्तियै बुदोंमोन, मानोना गाधाया उन्दुनानै थाबाय। गाधायाव जिहेथु बालामा गाखोनानै दङमोन, दा बेयावखाय बालामा गावनि गाधाखौ लाना थांनो थाखाय नाजागासिनो दङ, बुगासिनो दङमोन आरो बै बुबाय थानाय समावनो इसोरा गाधानो रायनो थाखाय बोलो होदों। गाधानो रायज्लायनो थाखाय बोलोखौ इसोरा होबाय आरो बै समाव गाधाया बालामखौ होनदों, "आं नोंखौ मा खालामदों? बे बारजों नोङो आंखौ बुनाया खनथाम जाबाय।" बेबायदि होननानै गाधाया बालामजों रायज्लायबाय आरो बेनि उनाव बालामा गाधाखौ बुंफिननायसै, गाधानो फिन होनायसै, "मानोना नोङो आंजों गेलेदों। आंनि आखायाव थुंग्रि दङमोनब्ला आङो नोंखौ दानथारसिगौमोन।" बेबायदि होननानै बालामा गावनि गाधाखौ रायबाय एबा बुंबाय। गाधाया बालामखौ दुखु रावजों बुंफिनबाय, "नोङो आंखौ गोबाव दिननिफ्राय दिनैसिम बाहायबोआखै खोमा आरो आङो नोंनि सायाव माब्लाबा बेबादि मावफेरबाय खोमा?" बेबायदि होननानै गाधाया बालामखौ सोंदों आरो बालामा बै समाव गाधानो फिननाय होफिनबाय, "मावाखै, नोङो आंनि थाखाय बेबायदि गाज्रि माब्लाबाबो मावफेराखै एबा मावाखै आवगायाव" होननानै बालामा फिननाय होनायसै। बालाम आरो गाधानि गेजेराव रायज्लायबाय थानाय समावनो, रायज्लायफुनाय समावनो इसोरा बालामनि मेगनखौ खेवनानै होदों, जेन बियो सोरगोनि आरफ'खौ नुनो मोनथों होननानै। आरो बै समाव जेब्ला इसोरा बालामनि मेगनखौ खेवनानै होबाय, बै समावनो लोगो लोगोनो बियो आरफ'फोरखौ नुनो मोनबाय जे आरफ'फोरा थुंग्रि लानानै गसंनानै दङ आरो बै समाव बुजिबाय बियो जे मानो गाधाया साइड जागासिनो दङमोन, मानो गाधाया एरखे एरखे थांदोंमोन। बे बाथ्राखौ बियो बै समावहाय रोखायै बुजिनो हाबाय आरो बेनि उनावनो बालामा बेनि उनाव गावबो सोरगोनि आरफ'नि सिगाङाव। खुग्लुबनानै थादों। जेब्ला बालामा आरफनि सिगाङाव खुग्लुबनानै थाबाय, बै समाव आरफफोरा बिखौ बुंबाय जे नोङो मानो गाधाफोरखौ बुगासिनो दङ? नोङो गाधाखौ बुनायखौ नागारदो। आरो बिनि उनाव बुंबावबाय, आंसो जोंसो नोंनि फैनाय लामायाव गसंथेनानै दङमोन, मानोना नोङो जेराव थांनो नाङामोन, मवाबारि हादांगोराफोरजों थांफानो नाङामोन, बेयावनो नोङो थांनो ओंखारबाय। बेयावखायनो जोङो बेयाव गसंथेनानै दङमोन होननानै आरफ'फोरा रोखायै बालामखौ मोनथिहोबाय। आरोबाव आरफ'आ बालामखौ मोनथिहोबावदों, जुदि नोंनि गाधाया बे लामानिफ्राय एरखेनानै सायेद जायामोनब्ला, ओरै ओरै थाङामोनब्ला, नोङो दिनै थैसिगौमोन, नोंनि गोदोनाखौ आङो दानस'सिगौमोन होननानै आरफ'आ रोखायै बुंदों। माथ्र गाधायाल'सो बासिगौमोन, नाथाय गाधाया एरखिदों, नोङो गाधानि एरखिनायाव नोङो बासायजादों होननानै आरफ'आ रोखायै मोनथिहोबाय। बेनि उनाव गासै बाथ्राफोरखौ खोनासंनायनि उनाव बालामा आरफ'खौ बुंफिनबाय, आङो फाब मावबाय। नों लामायाव गसंथेदों होननानै आङो मिथियाखैमोन। आन्थाय आंनि ओंखारबोनाया गोरोन्थि जाबाय होननानै नोङो बुंब्ला आङो न'आव थांफिननोसै। बेबायदि होननानै बालामा आरफ'खौ बुंफिनदों। बालामनि बुंनायनि उनाव आरफ'आ आरोबाव बालामखौ बुंफिनबाय, बे मानसिफोरजों नोङो थांफादो, आन्थाय आं जेखौ बुंनो थोनो नोङो बेखौल' बुंनो हागोन। आरफ'आ बेबायदि बुंबाय। बेनि उनाव बेबादिनो थारैनो बालामा बिसोरजों थांफाबाय। That means मवाबारि हादांगोराफोरजों थांफाबाय। नाथाय थांफादोंब्लाबो सोरगोनि आरफ'आ बेखौ रोखायै मोनथिहोखादों जे इसोरनि इচ্ছা बायदि बाथ्रा नङागौ मानि जेबो बाथ्रा दाबुं, इसोरा जिखौ बुंनो होगोन बेखौल'सो नोङो बुं होननानै बेखौ रायथिनानै दोनखाबाय। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे जारिमिनखौ बिसान बिजाबनि 22 बालाब 1निफ्राय लानानै फरायबोजोबगोन, अब्लाना नोंथांमोना रोखा रोखायै मोननो हागोन। दा प्रियफोर, जों बेयाव नुनो मोनबाय जे मासे गाध'आ, डंकियाबो बालामजों रायज्लायदों। सोरनि गोहोनि गेजेरजों? इसोरनि गोहोनि गेजेरजों। इसोरा हायै जेबो गैया, जों बेखौ मोन्थिनो हादों। सरासनस्रायै जों बुहुमाव जेसेबांखि जुनारफोर दङ, जुनारफोरखौ जोंनि मेगनजों नुदों, मोन मासेबो जुनारा मानसिदों बेबायदि गावनि गोसोनि हास्थायनायफोरखौ, गोसोनि साननायफोरखौ बुंनानै लानो हानाय गैया। येस, जानो हागौ बबेबा जुनारफोरखौ फोरोंनायनि गेजेरजों बबेबा फंसे बाथ्राखौ बुंनो हागौ। जेरै दाउफोर दङ, दाउफोरनि गेजेराव बबेबा बबेबा दाउफोरखौ फोरोङोब्ला बिसोर फंसे फंनै फोरोंनाय बाथ्राखौसो रिपिट खालामनो हायो, नाथाय गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंनो हाया। नाथाय बेयाव जोङो नुबाय जे डंकि जि गाध' दंमोन, बे गाध'आ गावनि गोसोनि बाथ्राखौ बेरखांहोदों। इसोरा बेनो बोलो होनायखाय बियो मानो बुदों बे बाथ्राखौ बुंनो हादों, गोसोनि बाथ्राखौ बुंजोबदों। नों जि जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, आं जि जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, जों साफ्रोम बर' खृष्टियानफोरा जि जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, बे जिसु ख्रिस्ट'आ सोमोनांथाव खामानि मावग्रा गेदेर इसोर, सैथो इसोर। जों सैथो इसोरखौ मोनबाय। अनजाग्रा प्रियफोर, जि इसोरा सोमोनांथाव खामानि मावो, जुनारफोरखौ मानसिफोरजों रायज्लायहोयो, बे इसोरखौ जोङो मोनबायब्ला, एसेबां गिदिर इसोरखौ मोनबायब्ला, सैथो इसोरखौ मोनबायब्ला, जों बेसे खुलुमनांगौ, जों बेसे रंजानांगौ, जों बेसे दाव दाव खालामनांगौ, नों गावनो साननानै नाय। इसोरनि थैजों बायख'जानायफोर, बे जारिमिननि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जों सोलोंनांगोन। जोंनि बे जिउआ जोंनि इচ্ছानि बायदि नङा, इसोरनि इচ্ছानि बायदिसो। जि बालामा गावनि इচ্ছाजों थांनो हास्थायदोंमोन, गावनि इচ্ছা बायदि थांदोंमोन, इसोरनि इচ্ছाखौ नेयाखैमोन। येस, इसोरनि इচ্ছाखौ नेयाखैमोन। इसोरा थोनहरगौमोन, मवाबारिफोरनि गेजेरावनो थोनहरखागौमोन, बेयाव थांनो होगौमोन, नाथाय समा जाथ'वाखैमोन। सम जायैनि सिगाङावनो बालामा थांनो हास्थायदोंमोन एबा थांदोंमोन, नाथाय इसोरनि हास्थायनायखौ, इচ্ছाखौ नेथ'वाखैमोन। प्रियफोर, जोंनि जि मोदोम दङ, जोंनि जिउ दङ, जोंनि जिथु सौल दङ, आत्मा दङ, बे गासै मोदोम, जिउ, आत्माया जोंनि नङा, इसोरनिसो। जोङो इसोरनि इচ্ছা बायदि थाबायनो नांगोन, इसोरनि इচ্ছाखौ जों हास्थायनांगोन। इसोरा जेरैहाय जोंखौ लांनो हास्थायदों, बे इसोरा जोंनो लामा दिन्थिगोन, नोंनोबो लामा होगोन, जों बयनोबो लामा होगोन। दा बेवहाय इसोरनि इচ্ছা बायदिसो जों थाबायनांगोन। बे जारिमिननि गेजेरजों जों बेखौ नुनो मोन्दों जे इसोरा जोंखौ गावनि हास्थायनाय लामाजों दैथायहरनो सानो। नाथाय साबैसे जोंना इसोरनि बुंनाय बाथ्राखौ खोनासंगासिनो दङ, थर खालामगासिनो दङ? बालामखौ मासे डंकिनि गेजेरजों, गाध'नि गेजेरजों सोलायहोदोंमोन, नुहोदोंमोन। दिनै जोंखौबो सोरबा पास्टरनि गेजेरजों बाथ्रा बुंगासिनो जानांगौ इसोरा, सोरबा दैदेनगिरिफोरनि गेजेरजों बाथ्रा बुंगासिनो जानांगौ जोंनि गेजेराव, सोरबा गेदेमाफोरनि गेजेरजों जोंखौ बाथ्रा बुंगासिनो जानांगौ, सोरबा उन्दैफोरनि गेजेरजों, सोरबा गेदेरफोरनि गेजेरजों, सोरबा आइजोनि गेजेरजों, सोरबा बिमानि गेजेरजों, सोरबा बिफानि गेजेरजों, सोरबा फंबायनि गेजेरजों, सोरबा बिब'नि गेजेरजों, बिनानावनि गेजेरजों, सोरबा गामिनि बेक्तिफोरनि गेजेरजों जानांगौ इसोरा जोंखौ खोथा बुंगासिनो दङ। जे इसोरनि लामायाव थाबाय, इसोरनि लामायाव थाबाय, इसोरनि हास्थायनाय बायदि माव होननानै बुंगासिनो दङ। बेसेबां जोना बे बाथ्राखौ जोङो थर खालामदों? बेसेबां जोना बे बाथ्राखौ खोमा होदों? अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे जारिमिना जोंखौ गोसोखांहोदों जे जोंनि जिथु सोल, आत्मा दङ, बे जोंनि नङा, इसोरनिसो आरो बेखौ इसोरा गावनि इस्सा बायदि बाहायनो हास्थायो। नोंथांनि जिउखौ, आंनि जिउखौ इसोरनि इस्सा बायदि इसोरा बाहायनो हास्थायो आरो इसोरनि हास्थायनायजों जों साबैसे जोना थाबायदों? अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना गाव गावनो साननानै नायगोन। देवब्ला दिनैनि बे जारिमिनखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। नोंथाङा गावनोबो देहेन खालामगोन। इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। प्रेज the lord, hallelujah, जै मोसै होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। Thank you.